नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। थ' गाइस आङो दिनैनि मोनाबिलियाव बे समाव आं लाइभ फैनायनि जाहोना जाहैबाय आङो दासान्दि थिग नङा। दाख्लै जानुवारिनिफ्रायनो आंनि गोसोफ्रा थिग नङा। बेखौनो आं फोरमायनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै दसे लाइभ फैनाय जादों आरोखि ना। स' गाइस आंहा बे जानुवारियाव गोबां लस जादों। माखासे मोजांबो जादों, माखासे गाज्रिबो जादों। गाइस आङो जोबोद गाबनोबो ओंखारदों, दुखुबो मोनदों आरो। जानुवारिनि 1 थारिखआवनो आंहा गोबां लस। ओरैबायदि लस जादों, ओरैबायदि लस जादों। गाबनो ना मानो जाबाय आं गाइस। दा जेबो आंहा बुंनो रावानो गैला। थेवब्लाबो आङो खुनुरुखुम आं गोसो लानानै दिनै मा होनो लाइभ फैबाय गाइस। मा खालामनो, बिराद दुखु फैदों आरोखि ना। दुखुआनो जाहैबाय आंना नैबे दाख्लैसो आङो नैबे केमेराखौ बायदोंमोन ना गाइस। नायनो हागोन नै नोंथांमोना। बे केमेराखौ बायदोंमोन आङो। ओमफ्राय आङो 1 जानुवारियाव बेजों आं ब्लगिंबो खालामहैदोंमोन दैजिं फेस्टिभेल जाग्रा जायगायाव। नाथाय आंना नैबे स्क्रिना गावबाय नै गाइस। नायनो हागोन नोंथांमोना। बिराद दुखु। आं बेजों ब्लग बानायनाय भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयारबो खालामनो हायासै। जोबोद दुखु, जेबो जाला नै टाचबो जाला। गोग्लैनानै बायदों बियो गाइस। जेब्ला आं बेखौ केमेरा खेबाय थादोंमोन अब्ला बिराद मोजांमोन। ओमफ्राय बेखौ आङो न'आव दोनफैदोंमोन आरोखि ना। टेबोलाव दोनदोंमोन आङो। ओमफ्राय बेखौ मोनायाव बोरैबा गोग्लैनानै बायबाय आरोखि ना। ओमफ्राय बै दिननिफ्रायनो आङो बिराद दुखुमोन। गोसो जायाखैमोन आं भिडिअ बानायनो। ओमफ्राय दिनैसो आङो भिडिअखौ लाइभ फैनाय जाबाय आरोखि ना गाइस। माथो होनबावनो गाइस, 10,500 लस जाबाय आंना। नायनो हागोन नोंथांमोना। 10,500। मा मोनो मा मोनामोन आं बे 10,500जों। बाट लस। जानुवारियावनो लस जाबाय आंहा। बिराद दुखुनांथाव गाइस। माथो होनबावनो, मानसिनि जिउ थास' बिलाइनि समान। दिनै दं दानो गैया। सानदोंमोन आङो 1 जानुवारिनिफ्राय सानफ्रामबो ब्लगिं भिडिअ इन्टारेस्ट लाबोनो। नाथाय गोसोखौनो थिग मोनासै आङो नैबे केमेरा बायनायनि थाखाय। जेलिना नार्जारि। मा नाममोन ना मा होनदोंमोन, कमेन्टआ गोमोरलांबाय फरायस्लाबनो हायासै। एक्सन केमेरामोन आरोखि ना बियो। 10,500 बायदोंमोन आङो। बाट बायबाय नै। अनलाइनाव आङो बिनि स्क्रिन नागिरदोंमोन, ओमफ्राय मोनदोंमोनबो। बाट ओमफ्राय आउट अफ डिलिभारि जाबाय आरोखि ना। माने बिनि स्क्रिना जोंसिम सौफैया जाहैदों आरो। बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां फोरमायनो नागिरदों। गोजोनथाव खौराङानो जाहैबाय, दाख्लैयो जानुवारिनि 3 थारिखआव आंना स्कलारशिप हाबदों गाइस। 15K हाबदों, माने 15,000 हाबदों आरोखि ना। माखासे मोजां, माखासे गाज्रि आंना बे जानुवारियाव। ओमफ्राय आंनाव गंसे बाइक दंमोन। बाइकखौबो फानहरनांबाय आं गाइस। बाइकआबो गैला आंनाव दा। मा होनबावनो आरो, आं भिडिअ बानायनो गोसोआनो जायासै दासान्दि। बिराद दुखुआव दङ। औ लस जाबाय आंना, लस जाबाय। जेलिना नार्जारि। लस जाबाय केमेराया। ओमफ्राय लसबो जाबाय, ओमफ्राय स्कलारशिप मोनफिनबाय आरो 15,000। बे मोनसे आंनि खुसिनि बाथ्रा। ओमफ्राय आङो नाजानोसै गाबोन समनिफ्राय आङो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन आरोखि। नोंथांमोनहा सापर्ट खालामबानो जाबाय। सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो नाजागोन। इन्टारेस्ट नोंथांमोनजों एसे इन्जय खालामसै। एबारनिफ्राय आङो गोसोखौ दाद लानोसै आरोखि ना। बेसे लानायमोन ब्र'? 10,500 लादोंमोन बे केमेराया। लस जायासैसो होनदों आं। लस जायासै। माने कमेन्टआ थाब थाब गोमोरलाङो नालाय फरायस्लाबनो हायाखै। माथो होनबावनो गाइस, ना मा होनो। दे होमबा आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय। ओमफ्राय गाइस, आंनि लाइभआ माबायदि फैदों, कुवालिटिफ्रा, रावफ्रा माबायदि फैदों, नोंथांमोनहा कमेन्ट खालामना खोन्थाहर। ओमफ्राय आङो बेकग्राउन्डआव मिउजिक होदों आरोखि ना। दुखुनि मिउजिक होदों। बेफोरखौ माबायदि खोनादों नोंथांमोनहा कमेन्ट खालामबानो जाबाय। इउटुबनिफ्राय मानि मोनखादों मोनाखै होन। मोनबाय, आं इउटुबनिफ्राय मानि मोनबाय। बुरजा मोनबाय एसे। खमबो नङा, एसे बुरजाबो नङा। जिखुनु मिडिया मोनबाय आरो आं इउटुबनिफ्राय फैसाखौ। मोना नङा, मोनबाय।
इउटुबाव खामानि मावबा फैसा मोनो खिन्थु कन्टेन्टफ्रा मोजां जानांगौ कन्टेन्ट मोजां नङाबा भिउस फैयाबा फैसा मोना भिउसनि थाखायसो फैसा मोनो आंनि कन्टेन्टआव दा जेनेबा कमेडि भिडिअ लाबोबा 5K भिउसआव $1 फैयो ब्लगिंफोर बानायबाबो बिदिनो 5K 6K आव $1 फैयो आरोखि ना मा होनदोंमोनथाय कमेन्टआ गोमोरलांबाय दा नायफिनसै आङो ओमफ्राय अफलाइन कमेन्ट खालामहरगोन आरोखि ना आङो खेबबेसे मोनखो ब्र' मोनबाय खेबब्रै खेबबासो जाबाय बिल मोननाया इउटुबनिफ्राय गोबां मोनबाय आङो भिडिअ बानायबानो मोनो मोननायालाय भिउस फैबानो मोनो भिउस फैनांगौ भिउस फैयाबा मोना जायखिजाया आं खिन्थाबाय नोंथांमोननि सिगाङाव आंनि कन्टेन्टआव 4,000 5,000आव $1 फैयो बिदि आरो दे होमबा आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन गाइस आरो आङो सानफ्रामबो मोजां मोजां भिडिअ लाबोनाय जासिगोन थेंक इउ गोजोननाय थाबाय 50Kसो जाबाय नामा औ जाबाय 50Kसो जाबाय दे होमबा दोनथ'नाय जाबाय रायजो राजाफोर नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालाम अननानै थेंक इउ लाइभ नायनायनि थाखाय